दादै औ आइ मामोन माइबासो थिनलायसिगोन खोमालै बे खानियाबो बक्सिगिनिफ्राय आंखौसो थिनबाय थायो। दादै मा जाखौ सान हर बारलांबाय बेसेबां सम जालांबाय मा जाखौ दिनैसिम मेगनखौ मा खालायदों अबाव दा दिनैसिमबो लाबासै माथो मा जाखौ दिनैसिमबो मोनासै माथो। आइ बेखौनो नांगासिनो आङो बे खामानियावनो नांगासिनो बे खाननैसो आरो आं थांनो मोनाखैना नोंबो जेनेबा न'नि खामानिफोरखौ एसे मदद खालायनांगौ जादों आंबो रनि बाबुखौ लांनाय माबानाय बेफोरावनो न'आव एसे बेस्थ' थानानै थांनोनो हायाखै आङो। होमबा दिनैनिफ्राय आं जेबो खामानि मावनो होला दादै नोंखौ नों गाबोननो थां नों जेराव जा खामानि दङ मेगननि जा खामानि दंमोन नोंहा मावनो गोनां बेखौ माबोरै मावनानै फोजोबदो आं हाला बेबायदि थाबाय थानो नांसिगौ आंनो। दुनियाया संसारा मानिफ्राय मा जालांखो मेगन गैयिनि थाखायनो माबोरै लाबोदो दादै आं थानो हाला बेबायदि मेगनखौ लाबोथारदो माब्ला मोनगोन? मोनगोन नै साननैसोल' बे आं जायनाव खामानिखौ होदोंमोन बेयो जाथारसिगोन होननानै बुंदों बे साननैसोल' थारमाने बे एसे खामानियाव गुबुन जायगायाव थांदोंमोन। माबोरै दादै आं गामियाव थांनांगौ रादायमोननाव मेगनखौ मोनबानो थांसिगोन आङो। आंनि मेगननि नोजोरा फैफिनबानो मेगनखौ मोनब्लानो आं गामियाव थांगोन आरो रादैखौ लानानै फैगोन। रावखौबो सिनाया रावखौबो नाया आङो रादैखौ लानानै फैखागोन आं बिसोरनि मेगन सिगाङावनो लानानै फैगोन आं। आरो जुदि नांगौ जायो खावनानैबाबो लाबोगोन किडनेप खालामनानैबाबो लाबोगोन आंनि हौवाखौ आं जायखिजाया जेरैबाबो लाबोथारगोन। लाबोगोन आइ नों टेनसन लानाङा नोंनि साननाया जाफुंगोन साननैसोल' ने। दादै बे खेबाव आगोलनि बायदि नङाथ' जागोन होननानै जायालासिनो थानाय आं एसेबां फैसा खेरायबाय बे मेगननि नामाव नाथाय दिनैसिम जाफुङासै एबारबो फैसाखौ जानानै दोनाथ' थांनाय बारनि बायदि। जाया आइ जाया रावबो फैसा जाया एबारो आं डाइरेक्ट मावदों डाइरेक्ट मानसिजोंनो थांखादों जाय मानसिया लिंक दङ बेफोरजों बेजोंनो थांखादों आं डाइरेक्ट रावबो फैसा जानो हाया एबारो। मानसिखौ बुं बेसे फैसा नांगौ होगोन आङो नाथाय मेगनखौ माबोरै लाबोनो होथार माबोरै मेगनखौ लाबोनो हो आंसो मिथिगौ एसेबां बोसोर आं माबायदि थांनानै दङ मेगन गैयालासिनो। बिनि सायावनो आरो हौवाखौबो खावनानै लांबाय बे पाप्पिनि जातफोरा। आंनि मेगननि नोजोरखौ मोनागौ माने आं बिसोरजों माबायदि बदला लानो हानो मेगनखौ नांथारगौ आंनो। बिसोरबो आंखौ शक जानांगोन जेब्ला आंनि नोजोरा फैगोन बिसोरनि गामियाव थांनानै बिसोरनि सिगाङावनो मा देखायहैगोन आङो बिसोरबो शक जानांगोन आंखौ। रितुसो आंबो रितुखौ सिनाय मोनाखैना बिसोरो आंजों गेलेदोंमोन मेगन गैयै खानि होननानै दासो मिन्थिगोन जेब्ला मेगना फैगोन आंनि आसोल महरखौ नुवाखै नोंसोरो हो मेगन गैयैखायनो नोंसोर सुदेमथ' दादै बे रादायनि बिमाखौबो सैया आङो मेगन थाइसेजोंबो नायनो हाया बेजोंबो पाट बदला लागोन आं। आंनि हौवाखौ खावनानै लांनायाव बिबो मदद खालायदोंना। लानो हागोन आइ जेसेबां हागौ बदला लानो हागोन जास्ट खाननैसोल' नेथारदो नोङो। नेनोथ' हाला आङो थांनाय दादै माबोरै थां दिनैनो थां दानो थां मा खालायदों मानसिया मेगनखौ मा खालायखौ अबेनिफ्राय लाबोगोन होननानै बुंदोंमोन मेगनखौ। बेफोरखौ बियो जोंफोरनो खोन्थाया आइ बेफोर गावसोरनि खामानि जोंफोरनो खालि मेगनखौ नांगौ मेगनखौ लागोन। मानसिया माबायदि दादै बियो मेगन लाबोगोन होननानै बोरमा अमानि मेगन लाबोना होफैयाथ' फैसाखौ जानो थाखाय। नङा बेबायदि जाया बेबायदि जानो हाया। जेनेबा जाबोलाथाय जुदि मोनो मानसिया फन खालायगोन होननानै बुंदों खामानिया जाबोला फन खालायगोन होननानै बुंदों अब्लानो थांगोन आं बियो आंखौ गावनो लिंहरगोन होननानै बुंदों। थारमाने दाबो फिक्स नङा जाबोलासो लिंहरगोन होननानै बुंदों जाबोलासो माबागोन होननानै बुंदों जाथाराखै नामा दाबो होनबा? दा बिसोरसो मा होननानै माबायदि मावगासिनो खामानिखौ जाबोलाथ' लिंहरगोन होननानै बुंखादोंमोन आंखौ दा बिसोरसो मोनथिसिगौ माबायदिबा मावदों। बे पार्टिया मोजां नङा खोमा आगोलनि पार्टिनि बायदिनो खोमा बेबो ओरैसो फैसाफोरखौ थांहोबाय थायाखैथ'। नायनोसै मा खालायो फैसायाथ' आरो उफाय गैया थांगोनानो आइ। फैसायाथ' थांगोन मिथिगौ थेवबो खामानिया जाबोला मोजां जायोना। आं खबर लागोन र'। खबर ला दादै दानो खबर ला। र'। बोग्रिया गोदैबो गोखैबो टेस्टिथारखा। दुगैनो फैनायाव दैमायाव दुगैनो फैनायाव जि सुनायाव बोग्रि जानानै बेसे मजायानो गैयाना बाजै। औ देलाय गोखैबो एसे ओमफ्राय गोदैबो ना रिसि दंलायो मोजां मोनो बेबायदिखौ जानानै। औ बाजै फानलुआ आलौ गोसाथार आं बारा बानलु जानो हायालै। बानलु जानो हाया आंथ' बानलु गैयाबा जाखाया आं बेसेबा मोजां मोनखायो बानलु गैयाबा ओंखाम जाखाया आङो आरो गोखैयावथ' बेसेबा नांखागौ आंनो बेखिनि बानलुआ जेबो नङा आंनि थाखाय जाजोबगोनसो आं बाजै।
हे फाग्लि जाजोबगोन नामा हामा जागोन नोंना उदैया हामा जाजागोन मिथिखां खिनाय जाबासो गम मोनगोन र' नोङो जेबो जायालै बाजै आं जाखायो औ बोग्रिखौबो जाजोबगोन आं बाजै नों जागोन ना जाला आं जाला दे देलाय आंना हाथायफोरा खैजोब्बाय बारा जानो हाया आङो गोखै गोखै रोसि रोसि बारा जानो हायाना आङो बोग्रिफोरखौ मा बैग्रि जानाय जाखो नोंनालाय बाजै थाइनैसोल' जाबाय दानो हाथाय खैबाय आरो नोंना फाग्लि नों जा आं जाला आं बारा जानो हाया हाथाय खैयो आंना थाबनो आं देनासो जाबावगोन बेखौ आधाखौ न'आव लाना थांबावगोन आंना बोग्रि जानाय स्टाइला बेलेग बेलेगसो बिदिबो जागोन हानानैबो जागोन आरो थबसियावबो देना जागोन गोथाव गोथाव जाखायो बेखिनिखौ लांगोनसो आं दा न'आवसो जाहैगोन देना जागोन आं थबसियाव फाग्लि जानायानो बेबायदि जाबाय आरो औ आंना मोनसे स्टाइलाव जाना मोजां मोना आङो गुबुन गुबुन स्टाइलाव जानो मोनबासो सान्थि मोनखायो फाग्लि माबा ओमफ्राय बाजै आदाया माबा दाखालि हस्पिटालाव लांनाया डक्टरा मा बुंखो डक्टरा मोजां जासिगोन होननानै बुंदों बेनिफ्राय डक्टरा मा जेबो मुलि हराखै नामा रायज्लायनो हानाय गसंनो हानाय थाब थाबनो हामनायनि माब्ला हामगोननो माथो मोजां जागोन होनबाय थायो हामानो हामगोननो र' सम नांगौनो डक्टरा बांद्राय सोंबाय थाबा रागा जोङो बेबायदि हामो नामा थाबनो होननानै बुंदों आं बुंदोंमोन आरो सार खामानि होआखै बारा एसे थाब हामबावनो हाया नामा होननानै बुंनायाव डक्टरा रागा जोंलायदों बेफोरबायदि थाब थाब जायो नामा बुस्थुफोरा समजों लोगोसेसो हामो होननानै बुंदों जानोबो हानाय दे डक्टर मानसि मालाय मोनथिगौ जोंफोरनिख्रुइ बांसिन औ बेनोथ' डक्टरखौनो फोथायनानै दिनैसिम बेबायदिनो थाबाय आरो डक्टरानो फाहामबाय दिनै जेनेबा इसोराबो फाहामदों दिनै थेवबो इसोरनि महराव डक्टरानो फाहामबाय नङा होमबा नङाब्लाथ' नोंसा आदाया माबायदि अबस्थामोन आंथ' मोजांखौनो जागोनसो सानाखैमोन औ आंबो बाजै आदाया मोजांसो जानाय नंला खोमा होननानै बेसेबा टेनसन जाखादोंमोन आङो नोंसोरा मा जागोन दे होननानै साननानैनो दे जिफोरखौ सुनोसै रायज्लायनायावनो सान्दुंआनो थांलायलांसिगोन एसे सम फोरानना लांखानो हागौमोन दहायनो सुनायबा बोग्रि जानायावनो रायज्लायनायावनो बेसेबा गोबाव जाबाय औहाय बाजै 12ता जालायलांसिगोन खोमा औ जादो माबारै बोग्रिया जागोन ना जाला आरो नङाब्ला न'आव लाना थांदो नोंहालाय माथो थबसियाव देना जायोनो औ जाथ'ला आइजों रायजागोनसो दा एसेबां गोबाव खालायदों होननानै न'आव थांना जाहैसिगोन दे जिफोरखौ सुनोसै माबारै औ आंहाबो थांना ओंखाम संहैनांगौ दे सुदो माबारै औ सुनसै र' माबारै दसेनो जागोनलाय आंना बारा गैखाया आखाया आलौजोबसिगोनसोहाय फालौ थुफ्लेनाया मोजाङै सुनद्र' साबोनजों नै बिमा औ नै दानि बावैसो दरमा हाबनायनि मेसेज फैदों आंनिया मोजाङानो जाबाय दे माबा दे बिमा औ मा दाखालिबायथ' सुदिमाइ मोना हस्पिटालाव थांना फैबायानो फैसाखौ नांगौ बायदि होनोनो हायासै दा एसे सोना फैथां सगाव थांनानै खस्थ' जाथारदों बिसोरहा दा साननैसो फैसाया एसे सोनानै हैथां औ हैगोन दे बेसेबां हैनांगौ बेसेबां माने बारा होनोबोथ' हानाय नङा न'खराबो सोलिनांगोन मायबा बायनोबो दंस'यो फैसाबो दारोन दं आंहा एसे माबा खालाय 3000सो होना फै नै बिफा नोंनो खेबसे थांना फैयामोन गारिखौ लानानै बिजामादैखौ खेबसे नायनानै फैला होमबा थांनायाथ' थांनांगौमोन आं बै माबानि थाखायनो थांनो बायोलै हासुनोनो ओंखारबाय थायो बिराद खस्थ' मोनो आङो नोंना आरो बेनोना प्रब्लेमा हासुनायानो प्रब्लेम दे आं थाङाबाबोलाय मानसिया मोजाङै हामबानो जाबाय फैसाखौ हर उनाव थांगोन दे माब्लाबा दे आं दा थाङा आंहाथ' दिनै थांनो सोलाबला सनजयखौ सोना होगोन दे आङो औ थाब हो सोनानै हर थाब नांगौ जानो हानाय ना फन खालायनानै खिन्था औ खिन्थागोन र' साला बे खानिया आंखौ जिना हाराम खालामजोब्बायलै मायबा नङा मायबा मोनसे सोंबाय थागोन मेगननि बागै सोङै फाग्ला खालायजोबसिगोन आंखौ बियो आरो खामानियाथ' खामानि मोनसेनि उनाव मोनसे थिनबायानो थायो खानिया सालि मायबा लांनो हरबावलायबायसो आंखौ दा बारुरुनो थानोसो बाग्रा मोनबाय आं साननायफोराबो जाफुंला मा बाल खालामनाया हामगोन दा साला मेगनखौबो नागिर दासिमबो मोनला फैसाखौबो जागारना दोनबाय आंबो दाख्लै बावै हरनायखौबो आंबो फैसाखौ नुबानो थानो हाया
जों खानिया आरो जिना हाराम खालामजोबदों आंखौ साला दिनैथ' दिनै बापरे रागाजों माबायदि देखायदों बे खानिया खर'फोराबो गाज्रि जाबाय नामाथाय ओइ मायबा मोनसे खालायनांसिगोन नङाब्ला बे खानिया आंखौ न'आव थानो होनाय नङालै ओरैबायदि रागा जोंदों साननैसो उनाव बुखारगोनसो बायदि मोनदों आं बेखौ मेगनखौ मोनाबा दै मायबा मोनसे खालायथारना मेगनखौ होफैथारनांसिगोन मा खालायनो दा बक्सियाबो गैया साला बै खेबसे किडनेप खालायनो थांनायाबो जाफुङासै आरो बेखौनो खालायनांसिगोन बायदि मोनबाय आं लान्थाखौ लोगो हमफिननांसिगोन नङाब्ला बे रितुखानि आंखौ थानो होनाय नंला बियो लासै लासैनो होखारगोनसो बियो खस्थ' करना बोरै गारे बाबा नै आबौ नै दैखौ लाना थांनाय बाबानो हल नै बिनिफ्राय मुलिखौ होनो हागोन ना हाया नोङो मुलिया सियारावनो दङ गोजा पेकेटआ बेखौ बख'नानै हैथां बाबानो दौनो हागोन ना नोङो हागोन थाङोब्लालाय हैथां आं अमानो आदार हैनि अमाया गाबगासिनो औ गोजा पेकेटआ ना औ पेकेट गोजानि मुलियानो दे मोनसेल' दंखायो दे बेखौ थां बख'नानै थां औ गोजा पेकेट आंबो लोंगौमोन दैखौ दे होमब्लालाय बेखौनो लों आं दस्रा लाबोनि हर गिलासा हर ना आयै नोंनिया जाबायबा न'आव थांदो जाबाय न'आव थांसै बेसेबा गोबाव महिलाफोरनि मिटिङा रायखोमानायानो जोबा बे सासे फैया नेनायावनो गोबाव जाबाय थांसै नोंलाय अबाव थांनो नागिरदों आयै न'निफ्राय फैसा सोना हरदों बेखौनो लायनो थांनो आङो 3000 हरदोंनो फैसा हरदोंनो नोंसा दे हामबाय दे नोंसिनि न'निफ्राय एसे एला मदद हरनायखायसो नङाबाथ' बेखिनिखौबो हानाय नङामोन खोमा सोलिनो औ आयै आं सानदोंमोन एबार फैसाखौ मोनब्ला मेसिनखौ फाहामना लानोसै होननानै गंसेबाबो फाहामनोसै औ बेबायदिनो खालाय एबारो मेसिनखौ गंसेबाबो फाहामना लादो मेसिना हामब्लाथाय एसेबां खस्थ'आनो जानाय नङामोन सोलिनो एसे मानसिफोरा मालाय ब्लाउस सुलाय दख'ना सुलाय माबा एमब्रयदारि खालायलाय माबा माबि खालायनो होयो थाइफा थाइनै बे न'नि खरसाफोरा ओंखारलाबायगोन जागोन बे गंसेबाबो फाहामना लादो नोङो मेसिनखौ दिनैनो फाहामना लाबोखा दिनैनो फाहामखा दे औ आयै दिनैनो माबाब्ला जायोब्ला दिनैनो फाहामनानै माबा दोनबोखानोसै आङो फाहामनानै औ दोनबोखा थांसै आङो मारै थांनो नागिरदों मा फेफ्ले गारियाव थांनो माबा देलायजों आंजों थांनो नागिरदों देलायनो साइकेलाव औ दे बेनिफ्रायनो मेसिना फाहामनो बिबा फैसाफोरखौ बारा होलाबायनाङा होआ